हा गैजायै गासै बर' रायजो राजाफोरनो हानि मोनथायखौ होनाया बिटिआर सरकारनि गुबुन मोनसे गोनांथार थांखि। बे नोजोरजों बिटिआर सरकारा हानि मेला हाबाफारि लानानै दासान्दि हा गैजायै गोरिब नखरफोरनो हा फाट्टा राननानै होनाया जायगा जायगा सोलिगासिनो दं। बेबादिनो बिटिआर सरकारा फैगौ 10 साननि थाखाय मोनफ्रोमबो सार्केल मावख'आव हानि मेलाखौ खुंनाया दासान्दि सोलिगासिनो दं। दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया हानि मेलाव बाहागो लानानै माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोरमायदों। बिथां रनजित बसुमतारिया बुंदों, जायफोरहा हानि नामजारि खालामनांगौ बिसोरो सार्केल मावख'आव थांनानै गोनांथि फोरमानलाइखौ जमा होनानै हाखौ नामजारि खालामनो हागोन। लोगोसेनो हा मेलानि गेजेरजों गोरलैयैनो हानि नामजारि खालामनो हागोन होननानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बुंबावो। गुबुन फारसेथिं 17 बोसोर खुंथायाव थानाय हाग्रामा महिलारिनि सरकारा गोरिब सुबुंफोरनो हा मोनथायखौ होनो हायाखै होननानै गोख्रोङै सावरायो। दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मोनसे बुस्थुखौ कनफार्म होनो नागिरदों रायजो राजानिसिम। बेवहाय बर'ल' नङा, साफ्रोमबो बिटिआरबासि जायफ्रा माने एज पार दा नर्म्सआव गोग्लैगोन बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, नैबे बोहैथि दाननि 12 थारिखनिफ्राय 22 थारिखनि गेजेराव जोङो लेन्ड मेलाखौ मोनफ्रोमबो सार्कल अफिसाव खुंनाय जासिगोन। आरो बे सार्कल अफिसफ्राव जोंनि दैदेनगिरिफोर EM, MCLA, MLAफोर गासिबो रायजोफोरजों थाफागोन। बेवहाय नोंथांमोना मा खालामनांगौ दङ, जों बेवहाय माखासे माबाखौ होखाबाय, लिस्टखौ होखाबाय। बे लिस्ट बायदियै ब्लकआव माबायाव थांनानै सार्कल अफिसाव थांनानै जेन गाव गावनि हाखौ नामजारि खालामना लायो बा मुं थिसनजानानै लायो बा बिफानि हाखौ फिसालानि मुङाव ट्रेन्सफार खालामनानै लायो बा MNPआव थानाय मानसिफ्रा गावनि हाखौ रेजिस्टार खालामनानै लायो। बेफोरबायदि गोबां जों 6टा पइन्ट होदों। बेनि सायावहाय जेन खामानिखौ मावो जोंनिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबाय। मानोना BPFनि समाव बे 17 बोसोर जे हाग्रामा बिथाङा राजत्व खालामदोंमोन, बर' हारिनि राजा हिसाबै बिथाङा देखायबोबाय थादोंमोन। खिन्थु दिनैसिम बर'नि हाखौ बिथाङा मालाबाबो नामजारि खालामाखै आरो गुबुन हारिनिखौबोथ' खालामाखै, बर'निखौबो खालामाखै। इभेन दोनखोमानानैसो दोनदों। दिनै जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आरो बिथांनि बानजायनायाव जोंनि सरकारा गासैबो हानि जेंनाखौ सुफुंनो थाखाय थियारि जानानै दङ। गासैबो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनांगौ, बेखौ जों खावलायबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।